ভলিউমটা ভালো হয় না রে। बालाबारि औगुरि बारदै सिख्ला रंजालि बैसागु आफादा सानथामनि हाबाफारि लानानै बे आयराखि थियाटारखौ जों हांख्रायना लाबोनाय जादों। दा बेवहाय जों रायजो राजानिफ्राय माने गोबां माने मदद मोनगोन होनना जों आसा खालामदों। दा दिनै गिबि सान, बे गिबि सानाव जोङो गिबियावनो बिथांमोना बेखेवहरनो सानदों राव गैयै गांसे मेथाइ फावथिना जों बेनो जाबाय मिथिंगानि सिख्ला आरो बिनि उनावहाय गांसे थुन फावथिनाजों बिथांमोना बरायनो नागिरदों माने दाहा थुन फावथिनाजों बिथांमोना जोंनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय गासैखौबो बिथांमोननि रिंगु दामसाजों बिथांमोननि दिन्थिफुंनायजों जाहाथे गोजोन होनो हायो बेखौ जों आसा खालामनाय जाबाय। दा बेवहाय जोङो मेन रल हिसाबै फामफुलि गयारि आब' बिथांखौ जों नुगासिनो दङ आरो बिथाङा बे थियाटारनिनो बिगोमा बेखौ जोङो आगोलावबो मोनथिदों आरो दासिमबो जों बिथाङानो बे थियाटारखौ दैदेनदों होननानै जों मिथिनानै दङ आरो। दा जोङो बालाबारि औगुरि बारदै सिख्ला रंजालि बैसागु आफादा फैबाय थानाय जोंनि सिलभार जुबलि बैसागु फोरबोखौ जों खुंनो थाखाय थि खालामदों। बेखायनो जोङो बेवहाय जोंनि नैबे बिहराम गोजौ फरायसालिनि सिथ्लायाव बा गेवलां फोथाराव जोङो जोंनि आयराखि बर' थियाटारखौ जोङो गाजा गोमजायै दिन्थिफुंनानै जाहाथे रायजो राजानि जाहाथे दुखु दाहा गासै माबाखौ जाहाथे जोङो नैबे नायजाबनि गेजेराव दिन्थिफुंनायनि गेजेराव जाहाथे जोङो गेना गोरोन्थि माखासे जोङो मिथिस'यै बाथ्राफोरखौ जाहाथे मिथिनो हायो। बेखायनो आं आइ आफा बिदा फंबाय रायजो राजा बिथांमोनखौ खावलायनो सानो जाहाथे नोंथांमोना आरो रायजो राजाया लोब फैनानै जाहाथे जोंनि नैबे थियाटार दिन्थिफुंनायाव आरो जोंनि आफादखौ रोजा रोजा साबायखरजों लोगोसे थुलुंगा होफैगोन होननानै जोंनिफ्राय जों आसा खालामनाय थाबाय। खुलुमबाय। गिबियावनो आर'नाइ रादाब, SM निउस आरो बड'सा चेनेल आरो RK लाइभ नोंथांमोननिसिम आं गिबियावनो आंनि गोजोन हामलायनायखौ बावहरग्रोबाय। दिनै बालाबारि औगुरि बारदै सिख्ला रंजालि बैसागु आफादनि जा बानजायनायाव आयराखि थियाटारा दिनै सेथि दिन्थिहर। दा सेथि दिन्थिहराव जों गोबां रायजो राजा आइ आफा रायजो राजा बिथांमोनखौ लैहोर फैनानै आं बाहागो लाफैगोन होननानै आं बानजाय आफादनि जानानै रायजो राजाफोरखौ खर' गंग्लायै गुरैयै खावलायहरनाय थाबाय। जोंहा बर'नि आगोमा नायल' जाल' बर'नि आर्टिस्ट बा एक्ट्रिस बिथाङा आइजो हिसाबै साहस खालामनानै जे मोनसे बर'नि गेजेराव थियाटारखौ सामलायनो बिथाङा आखायाव लादों। दा बिथांनि सामलायनायखौ जों जाहाथे बर' रायजो राजा आइ आफा बिथांमोना मदद खालामबोयो। बेनिखायनो आं रायजो राजा आइ आफा बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बा जोंनि आयराखि थियाटार सामलाय आफादनि जानानै गुरै खावलायहरनाय थाबाय। जाहाथे बयबो दिनैनि बे जोंनि सेथि दिन्थिहर बे दिन्थिफुंनाय हाबाफारियाव लैहोर फैनानै नायफैगोन आरो जाहाथे नांलाय खमलाय जाया आं बिनिफ्राय रायजो राजा बिथांमोनखौ गुरै खावलायहरना थाखाबाय। जों आयराखि थियाटारखौ लाबोनायनि गुबै थांखियानो जादों फैबाय थानाय जोंहा 2023 मायथाइनि जा बैसागुआव जोंहा बालाबारि औगुरि बारदै सिख्ला रंजालि बैसागु आफादा फैयै 25 बोसोर जाफैबाय। बे 25 बोसोराव जोंहा रुफाथि मायथाइ फालिनो थाखाय आखायाव लादों। बे रुफाथि मायथाइ फालिनायखौ लोब्बा लाखिनानै जोंहा दिनै आयराखि थियाटार